যতনनो सानजा गाहाम যত लाइफ त्रिपुरा हास्तेनि যত त्रिपुरा सालुक रत्न आनि हामजाक मातै आनि खापांनि हामबाय आफार आं दिनै किसा लाइव नरबाय कक्सा नायहै फाइजाक नेटवर्क प्रॉब्लम नि बागै किसा प्रॉब्लम सर गाहाम दा दिसु जा जमातिया गाहाम न प्रिजेस देपर माय हेलो सर जतननो सानजा गाहाम तिनी नरबाय किसा लाइव फेमानि कारण गामसे जे किनी जिंगनुखा फेसबुक लाइव ते गोबांमा ससियेल मीडिया गोबांमा न्यूज चैनल नि बिसिंतै जे तिनी पेली शेखर राजप्रसाद राजबारियो आईएनपीटी ते त्रिपुरा मथा हिनै tabuk INPT te Tripura motha hini alka khlai te tonglak abo thansa ngui kaisa bodol ungsinai abo nukha tini bubagra je press meet khlaimani abono nugui belaikino khaksangma mano je जों पार्टी न तरजागियावै दफा न तरजागै दिनै आईएनपीटी नि गोबांमा आदं रक हाइकेबा कुचुक आदंनि बरक रक दिनै प्रेस मीट खलायै जे अमाहायखे थानसा खलायनानै थानसाखै सामं खलायनानै न याप्रि सेमानि बागै आं खाखायो आं पर्सनली खाखायो आनी मते जों जत त्रिपुरासानो थानसा ओंथाय पार्टी न पुस्ट न तरजागियावै जों जेकुनु राजनीतिक बदल खलायखांके जतनो जानजानि राजनीतिक बदल न कुचुक साखात लांनानै मुचुंगो आबो साइमानो हायपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हायकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि रायदाव के जों चिनी बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फुनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सि बिसिंगो त्रिपुरासानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों दिनै थानसाखै सामं खलायलाय मानियाके चिन्ति प्रसारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनायाबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पार्सनेलि बे आगिनि सिमि राजनीति खलायनाय बरगिया फिया दफानो मोथांथानि त्रिपुरालेण्ड हामजागै जों याफ्रि सै फाइमानि दिनै आईपीएफटीओ हाबै आईपीएफटी नि खरकसा एमएलए आं आबोनर जत लुकरंनो साइमानो या जों तामुनुक जाखा 2018 वो चंबारियाव कप्लाय माने यागुलो 2021 एडिशननि चंबारि उनखा लाइथां जाक नरक बेबागनो साइमानो जों अ चंबारियाव तामुनुक जाखा कै फेब्रुवारि 19 तारिखआव जों बुबाग्रा त्रिपुरा मथाबाय थानसांगै हायनो हायते इसे थानसां फिया कागलाई फेमानि कागलाई फेमानि ताङै कागलाई फाइकिया अब त्रिपुरानि जत लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खलायथुं आईपीएफटी न जाजागलियानि बागैनो दिनै आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैख्या के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबांमा राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल ताबुक बुबाग्रानि याक्तै थानसानि लामाव
जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिखौ आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खालायखा चाइतखा जे जों बबाग्राबाय थानसाखाय मिलि बिसि चंबारि थांनाय एदिसो चंबारि बादायलायखे हंके कुनु राजनीतिक बदल बिसिकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खम फियाबा तामनि बागै तिनि आमथै हायखे कागलायना आंखा थानसांलाय मालायलि आंखै आं वानसुगो आं मने खालायो जे सिनि पोस्ट सिनि पोजिशन न जों तरजाक लायो न तिनि अमथै हाय IPF तिनि बरा दुबि हाय केबा IPF तिनि तलाव कलायमानि कारण आमनो उंखना हिनै आं वानसुगो कै जों थानसां फाय थिनांगो आं आशा खालायो जे IPF तिनि सिनि कुचुक साकानि कुचुक बेरेमनि जत लिडार्स रकबो वानसुगतुं जे जों थानसा बाहायके इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायके फायमानानि कै तिनि खरकसा वन मेन वन पोस्ट उंथुं ना नांनाय दिनै जोंनि त्रिपुरा हास्तिव जों नुखा ते बुबाग्रा CM नानि हिनै जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा खालायनि बागै बो CM पोस्ट रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुगै सोलोंथाय खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबनो फायदि अजागा पार्टी न पोस्ट न तरजाक यावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो न कयनानि मुचुंगो दाबुबो गोबांमा राजनैतिक न तरजाक लायै जे बिसिकां चंबारि रगो बाहायके गोपलायनानि आमनो सिमि वानसुयावै जिनि त्रिपुरा साद फारक न लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयन खालाय सिदि बरमगोनां लामप्रा देब बर्मा जयन खालायदि हिमा बाया कारण जों जत्तसे जयन मांनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांनाय आरो कायसा राजनीतिक बदल जयन खालायके ओंखायनो जत थानसा ओंगै थांका आमो हाया जों जत लुकुरकनोसे कयना नांनाय ते कयि दंगो ते थिनांगोबो जों थानसानि लामानो हिमथाय खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुगै दंगो जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहारा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खातिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसुगिया हायनि बागैनो तिनि त्रिपुरालेण्ड न जत हामजागै IPF टिओ बुथ रिलायखा IPF टिनो क्षमताव तुबुखा कै कयेकजन सान बोलं त्रिपुरा थानसा न केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सि IPF टिनो दाना मुचुं जागिया नासरि जाग आमति गोबांमा चन्द्रसारनि वानसुकमा ठीक न आव तामिनि सानाय जों बरम मारि लायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियाव फायनानि हिंखाय बरक बननाया बो बरक हामिया बो सिनि पार्टियाव फायके नस्ट्रंनाय आमते हेरा गोबांमा बरकनि मानो फिया आनि वानसुमुंखाय अमहाया आं निजिनो निजि साक-साकनो सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय हिंखायसे बुइनो जों साय मानथुगो साथगो फिया निजि साक-साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक-साक बदलक जागियावै शुधु पावर न हामजागै शुधु पोस्ट न हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानया SK त्रिपुरा सार नों सिमिनो IPF टिओ आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानथै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै
tamo IPFT tamo INPT tamo Tipra Motha tamo CPM tamo Congress যত লুকুরকনো সামুংख्लाय दङ दफानि बागैनो फियाबा जानि लामाव मांनो सामुंख्लायलाय दङ थानसाकै सामुंख्लायमाइया आमसे सबसे प्रब्लेम खाव मुचुंमा दंना नांनाय तिनि IPFT रकबो एकेबा INPT रकबो एकेबा Tipra Mothani लिडार्स रकबो TPF नि फोरोंथुं যত लुकुरकनो नायो थानसाकै दंनानि थानसाकै सामुंख्लायनानै फियाबा बुकु बायसिमी डायलग बायसिमी थानसा हिमा बाय इंया जों प्रेक्टिकली खाय फुंनो नांनाय जों आशा खालायो आं पार्सोनाली যত लिडार्स रकनो निजी साकसाकनि पुसनो तोर जायगायावै निजिनि पोजिशन न तोर जायगायावै जों थानसानि मारियो हिमना नांनाय ए जों दिनै IPFT जेबाबे 28टा सीटनि बिसिं एकटा सीट बानो जों पास खालायमानलिया आबुनि कारण आमन अंखना जे जों थानसानि मारियो याप्रिसेयै आ सेमानिनो जों तेइसे फिरगै तुमानि आबुनि बागैनो IPFT नि दिनै अमहाय बरादुबि अंखना हिनि वानसुगो के फायदि जों कयनाय जे दाबुबो जरा दंखो जों बोसोरगांनि थानसानि लामाव हिमथानि যত लुकुरकनो যত लिडार्स रकनो बोसोरगांगो आगुइ फायनि हिनि आं वानसुगो ते जेकुनो जागाव वन मैन वन पोस्ट जैसे कैपेनो उंगान नांगो कारण खरकसा बरकनो 2-3टा पोस्ट तुयै सामुंख्लाय दंहांकै सामुंख्लायथानि केबिं मुं फायो हायनि बागैनो जों वन मैन वन पोस्ट उंनानि नांगो ते त्रिपुरा हास्तेव Tipra सारनो मोथां लांनानि कायसानो लामा आबो Tipra लेन अब बेबाग लुकुरं साइमानो कै Tipra लेन थुं ग्रेटर Tipra लेन थुं अब एकुइनकक जों बोसोरगांनि ग्रेटर मादेमान ग्रेटर Tipra लेन मादेमान ते Tipra लेन सयलेन ग्रेटर Tipra लेन मादेमान ते Tipra लेन ग्रेटर Tipra लेन अब एकुइनकक अब जानजानि राजनैतिक बदल कायसाते कायसा न सिलजावै सालाय खांके गोबां ककनो फायनाय फिया तिनि कायसा लामाव हायकेबा थानसानि लामाव हिमै जों जुदि सामुं खायलायमान खांके जों अबশ্যই चिन Tipra लेन न जों गारिमानन आमसुगले आं बिसास खायो फिया आलादा आलादा लामा हिमलायै इलेक्शन पुरु जितिलायै इलेक्शन खालायलायै जानजान नेता न चुज खायै मन्त्रि चारिनानि एकेबा MLA चारिनानि MDC चारिनानि अमसिमी नाहार मुं दंखाकेले चिनि Tipra सारो थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै दंमा हाय थिनांगोबो जों आमते हेकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै IPFT नि जे अवस्था उनखा आमते थिनांगो ता उनथुं आबनो जों मावान सुनाय हायनि बागै जों बेबागनो যত लिडार्स न थानसांगै सामुंख्लायथाय IPFT नि बुखा गाहामसा तिनि যতनि खावनो दंगो लुकुरकनि बागै सामुंख्लायनानि जों तिनि नुगै दंगो चिनि ताकु EM ताबु खरगनै राजेश त्रिपुरा बाय चिनि ताकु सुहेल बरक निजिनि एस्कर्ट पर्यन्त याकारै आ एस्कर्टनि जे रां रक फाइमानि आ रां बाय गामि आमसायो तुइमा नैया लामा हामि आमरक चिनि बरक सुबाजाब थुंनि बरक जे एस्कर्ट याकार मारनो जों आबरनो ग्रेन्ड सेल्यूट मा खालायो लिडार्स संकै जों आम हायनंना नांनाय सुहेल बिनि पुइला MDC नि जे बातामान मानि आबनो बिनि आमसायनि लुकुरकनो bo kuri borok no chuba chu khlayo arang bai ke leaders ke amti he leaders sung ma khainai buino leaders mane no buino bahai khai ang subaiman buino chubanani jaga bo jaga amo heru tuk tongnai rok no chini asol leaders ni wansungna nangnai ke amono जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखांके जेसेबानो रेजिस्टार्ड रिकगनाइज राजनीतिक बदल हिनिपान तंगै तंथुं हायफानो जों थानसानि मारियो एकेबा थानसांगि सामुं खालायमाय आंखाय जों दाबो
IPFT ni गोबांमा नेतारokno bui गोबांमा kok sawi tongo je tabuk গণমুক্তি পরিষদনি নেতারok hai ungui thangka kok saragia tipralini kok বিধানসভা saragia kok rok गोबांमा chini tiprani tiprasarok sawi tongo ke akok to joto kubuia karon chung tipralini kok বিধানসভা sawi tongo haipan nok saimana বিধানসভা 60 জনানি MLA ni bising matro 8 jona MLA se tipralen hamjaknai ge जों koinai jabuk je MDC ingjak sini 18 jona thansani mario himui bubagra ni lamao himui je MDC 18 jona borok puila session greater Tipraland ni je bill no pass khai borok rohonai borno जों hambai mayafarnai welcome maklainai je borno support maklainai karon o Tipraland ni je lama paithak आन्दोलन मुम्बाइनो चिन्ति प्रासा थांजागनाय निचें वानसुगै तंखांखाय जों केबो राजनीतिक न तरजागियावै द कुबुइ द फानै कुबुइ सामुङो से जों कुबुइ सामुङो जों याप्रि मा सेलायनाय जों जरानि समयावनो जरावनो जों जेकुनु जरा गाहामाव जों याप्रि मा सेलायनाय सामुं गाहामनि बागै अबनो कयमुं दंनाय जे जों दाबु पार्टीनो तरजागियावै बोसोगांनै सामुंगो जों माफायनाय बे गोबां लुकुरक आनो बुक टेक्स खाय दङ सेमसन देब बर्मा दिप्राजुग रक वानसाबाय कायजाक नायरक ST सार्टिफिकेट न स्टक खायनायनि बिजन दा सेमसन नों जे सामानि प्रोविजन करिफानो जों आमो चिनि खाव वानसुक मानि जों खाव मुचुं मानि आककनो जों साखा दिनै एडिसिअ जे MDC थांनाय बरकबो आबनो साजाक आंनि जिबो 2019 पुइला एसेम्बलिफोरनो आककनो तिसामानि गे एडिसिअ जे 100% रुस्टार रक तंबाय मानि आबरकनो बेबाकनो जों नरना नांनाय कारण एडिसिअ सिनिति प्रासा दाबो 85% नि एबा बरक तंगै दङ गे जों केप्लें दे बर्मा बुबाग्रा दा नरक बाय थानसा उंगुई और IPFT दा बुबाग्रा बाय थानसा नांसिन किसा साय अब केप्लें दे बर्मा अमहाया बुबाग्रा दा थानसा माने जतन थानसा अ जागा नों बुबाग्रा नि दल दे थानसांनाय IPFT ओ दे थानसांनाय आबो जों साक तरजागलाय दंखायंब्ला जों बबैबो खाबाय हामजागमानि दंखांखाय दिप्रासारनो फियगनानै मुसुङो हुनखाय जों जतनो जों इसोरनि बेसेगां जों नुवायै जों सावं माखायनाय बख्रब नुवायै सावं माखायनाय बेसेगांनि जराव जों आबो नायलायनाय दिनि लिडार्स कुसुक साकानि लिडार्स रकनबो जों कयनाय आं पार्सनेलबो कयनाय जे थानसानि मारिबो हिमनानि बागै गै ताबुक साइमान नरक जतनो कोरोना भाइरास एके COVID-19 नि बागै बेलायखायनो सेकेन्ड देव फाइ दङ जतनो नग गाहाम फोरोंखाय दंबायदि ते नगनि हुटिलाय दंदि दाबुत नाइट कारफिउ सोलिबाय दङ के जेप्लिन जेकी दे बर्मा सर नोंखे गुसु ग्रेटर टिप्रालेन्ड न चाजाकनि ओपिनियन किसा साबि आं ग्रेटर टिप्रालेन्ड जतनो चाजागो तिप्रासा मथांजागनाय तिप्रा थिनांगो तिप्रासा मथांजागनाय सामुं के आं जेसानपन सापर्ट लायो ते चाजागो रेस्पेक्टेड तुकुर डन कलय सर प्लिज ट्राई टु अन्डारस्टेन्ड सिनिमुं सामुं गाहाम तिगो बेलायनो चिनि दाबु COVID-19 चलै दंफ्रु केबो मास्क थुइयावै नगनि रक केबो ता नखलायदि गोबांमा गेदारिं कतर प्रग्राम रक थांयै दं मंखांखाय जाओ कारण बरक थुयै दङ हायनि बागैसे नरगतनो न कयनानि मुसुंगो बाक्सा गोबांमा हस्पिटाल रक एडमिशन नंजाक जै मानसाक जत लुकरकनो न जै मानसाक जों सुबाना नांलायनाय जों मन्त्री इंखा MLA इंखा MDC इंखा हिमा बाय
एकेबारे EM बाय हिमा बायसिनि जोंनावबो आसुगुइ दंखांखै सालायग्लाक जेबाबे सामुं ताबुक केताल सिनि सिख्लारक जारा केताल EM CEM नायरक बरकबो सामुं खाय दङ जों बरकनोबो एप्रिसिएट खालायनानै नांगौ जे गुबै सामुं खालाय दं थानि जे सानफानो जतनो गुबै खाबाय जों बरकनो बर'नि बागै इसोरनो जों प्रेयार माखायनाय बुंनि उमर लगै तनानि बागै खारन बरक दंखांखायनो सामुं गुबै खायखांखायनो जों 80 दफारक जों थांजागनाय सालसा आबो निनि आनि याक फलगै सामुं खालायमाबायनो व सामुंगाव खालायजागनाय बे फायथागो अबनो कयनाय जत लुकुरकनो गाहाम फोरों दंबायदि जतनो सेफ खाय दंबायदि निजिनि नकनि जत बरकनो सेफ खाय दंनान बागै मास्क थुबनानै हेन्ड सेनिटाइजार बाय ते याग्रक सुनानै अमहायखैनो जों बेमारनि हयते जों मा काटिलायनाय इनके आनि लाइफ नाय दंनाय जत लुकुरकनो आनि खाकसांना ते हामबाय ते याफारै आं आनि लाइफ खायमानि मोथाक सिनाय जों वैसो अमहायखै लाइफ रको फाय कक सालायगो केबो हायनो नांमंया जरा बायरियावै जों नांगौमा जागावसे सामुखै नांगौ साजेस देबरमा सैकिया थुर हिनै साजेस देबरमानोबो आं कयनाय जों सामुं गाहाम खालायनानै नांनाय बेसेबां याप्रिसिना नांनाय थुर हिनै नोंहानो बरम रिखा आबो दिनि बेपार नों हयतो आनो पार्सोनाली नोंहानो जाजाग एफा नङै मानो आबो नोंहानो जाजाग यांखायथ' आं हिनि दाम खालायनायबा कुनु खालायना करै तबो कयनाय निन आनो एफानो नों बुइनो गुबुन बर'नो जलै दंबो नों अमहायखि ससियेल मिडिया रगो अमहायखि कक साखांखै बुइनि दफानि बरक रक मोनैयो आबो मोनै जागनायनि ओमफ्राय आसंसिथों जतननो आं हामबाय याफारो ते हिनांगो जों तेइसा कक साफिनाय जेरि देबो जतन हामबाय गुड नाइट